थारमाने आंथ' हेडमास्टार मावनाया 5 बोसोर जाबाय खिन्थु आं नैबे स्कुलाव मावनाया 42 बोसोर बारनानै 43 बोसोराव हाबदों गते इमान माने सम 42 बोसोर सम नैयाव फोरोंगिरि मावनानै दिनै बेखौ हेगारना थांनो गोनां जानायाव गोसोआ जोबोद माने दुखु नांदों आरो सानदों जे जिबनाव हयथ' बेबायदिथ' आरो मोननाय नंलिया नैबेनो दिनै केक दा जोबोद दुखु नांदों आरो दा नोंथाङाथ' अबखर लाबाय दिनै नोंथाङा उननि समफोराव मा खामानि मावलांगोन होननानै नोंथाङा सानदों आंनिया थारमाने ओरैबायदि खालामदों आङो आं थुनलाइ सोरजिनो कारणे जोबोद माने गोसो जादों आङो आं इतिमध्ये मोननैसो बिजाब गांनैसो बिजाब आं सायख'ना दोनदों बे खामानिखौ आङो रिटायार मोननायनि उनावनो गाबोननिफ्रायनो इतिमध्ये आङो गांसे बिजाबा भुटाननिफ्राय लाबोनाय दिपक इम्बु बंला होननाय माने गांसे बिजाब आं भुटाननिफ्राय लाना फैदोंमोन जेब्लानाखि आं भुटानाव थाङो बेयाव लाना फैदों बेखौ आङो बिनि फ्राय गासै माबाखौ ट्रेन्सलेट खालामनो कारणे आं नायदों आरो लोगोसे मोननै मोनथाम इतिमध्ये आङो बर' रावाव दानस्लायनाय जादों आरो बिनिफ्राय मोनसे वर्ल्डनिनो मोनसे स्ट'रि दङ इंराजियाव बेखौबो आं मोनथामसो बर' दानस्लायना दोननाय जादों बेखौनो आं दानस्लायगोन आरो बिनिफ्राय आंनि भ्रमण जिबिलाक दावबायनाय बे दावबायनायनि बिजाबफोरखौ आङो जुथायनानै नोजोराव आंनि जिबिलाक माने ओंखारनाय बे नोजोराव ओंखारनाय दावबायनायनि सोमोन्दै लिरनाय जा माने लिरबिदां बे लिरबिदांखौ जुथायनानै आङो फोसावनो कारणे आं सानदों आरो बिनिफ्राय आंनिया जिहेथु आं साहित्य सभाजों लोब्बा दङ आङो नैयाव बर' साहित्य सभानो आंनि नेतृत्व आं साननानैनो आं माने हेडमास्टार जाना थाबाय समावनो नैयाव आंनो उत्तर बेतना प्राइमारि बर' साहित्य सभानो हा दब्लायसे आङो माने सरजाबना होनाय जादों आं होनाय जादों आंनि नङा बे सम्पति खिन्थु आं बिसोरखौ माने रायलायनानै आं बिसोरनो माने हाखौ आङो समजायना होनाय जादों बेबायदिनो अखम साहित्य सभानोबो आं समजायना होदों उनाव साहित्य सभानि फारसे जिखिनि मोजां मोननाय बे मोजां मोननायनि फारसे आङो दोङो आरो बिसोरखौ आङो माने बिनि फारसे खामानि मावनो थाखाय गोसो गुदुं लोगोसे आं दा बर' राइटार एकाडेमिनि आं दा वान अफ दा सेक्रेटारि बेयावबो आं मावनांगौ बहुद बाथ्रा दङ देग बिदिग गिदिंनायनि बाथ्रा दङ गतिके आं बेफोरखौ आं माने इयुननि जा समय बे उननि समयफोराव समाजनिनो खामानि मावगोन होननानै आं सानदों आरोखि गोबां बोसोर फोरोंगिरिनि खामानि मावबाय बेनि गेजेराव नोंथाङा बर' साहित्य सभानिबो खामानि मावदों आरो नोंथाङा बिबान आजावनानैबो खामानि मावदों नोंथाङा बर' साहित्य सभानि मा बिबानाव दङ आङो दा बर' साहित्य सभानि बिबानाव गैथ'वा नाथाय आंथ' 1996 रोङिया जिल्ला बर' साहित्य सभानि आङो सेक्रेटारि बेनिफ्राय 2000आव आङो माने भाइस प्रेसिडेन्ट 2002 निफ्राय 5 लागि आङो प्रेसिडेन्ट जादों आरो बे आंनि प्रेसिडेन्ट जानाय समाव माने गसाइ दुलाराय माने बर'नि जिथु माने माबा थासारिया खोब माने गाज्रिमोन जाय थासारि समाव आं जायनिखि रोङिया जिल्ला बर' साहित्य सभानि आं प्रेसिडेन्ट जाना दंमोन बे समाव आङो जोंनि बर'नि गेजेराव बर' गौथुम मोननैनि गेजेराव NDA आरो BLTनि बे मोननैनि गौथुमाव जेब्लानाखि दाङाबाजि जादोंमोन बेखौ आं खौसेथि लाबोनो थाखाय बे खौसेथि लाबोनो थाखाय आं जथेस्थ माने आङो माने नाजादोंमोन इभेन आङो बुजालायनो गोनां जादोंमोन आं बुजालायनो आरो आंनि बुजानायनि जाहोनावनो हयथ' ओरैबायदि जादों साफा सानै मानसिया हयथ' जिउ गोमानायनिफ्रायबो बारग'दों गतिके आं बेबायदि आं खामानि मावदोंमोन दा खिन्थु आङो बर' थुनलाइ आफादनि बेबायदि आं बिबान गैथ'वा थेवबो आं सानदों उनाव हयथ' आङो बिबानफोर मोनोब्ला आं मोनसे समाव जुदि मोनोब्ला आं मोजाङैनो दैदेनलांगोन बेबायदि आरो फोरोंगिरि मावनाय आरो नोंथाङा थुनलाइ आफादनि जिथु खामानि मावनाय फोरोंगिरि मावनाय समाव नोंथाङा थुनलाइ आफादनिबो खामानि मावदोंमोन स' बेयाव नोंथांमोना फोरोंगिरि मावनाया जेबो उसुबिदा जायाखैमोन अबस्से मोनसे खोथा जे फोरोंगिरि मावनाय समाव असुबिदा माने ओरैबायदि जादोंमोन जे बे जि समाव माने आं सेक्रेटारि जाना दंमोन जि समाव आङो प्रेसिडेन्ट जाना दंमोन बे समाव आङो एसिस्टेन्ट टिचारमोन गतिके एसिस्टेन्ट टिचार हिसाबै आं हेडमास्टारनियाव पारमिसन लादोंमोन आं माने जोंनि फोरोंगिरि लोगोफोरनियाव बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बिथांमोना आंखौ हगारहरदोंमोन खुनु बेबायदि प्रब्लेम जायाखै
आदसा नोंथाङा फोरोंगिरि मावनाय दिनैसिम बेसेबां बोसोर जाखो? आङो मथा मथि 42 बोसोर जाबाय आंहा। 42 बोसोर। 42 बोसोर। गिबियाव एसिस्टेन्ट टिचार हिसाबै एसिस्टेन्ट टिचारमोन। 2015 निफ्राय आङो गाहाय फोरोंगिरि हिसाबै मावदों। बिनि एक्सपिरियेन्सा माबायदि? एक्सपिरियेन्सआथ' बहुत दङ एक्सपिरियेन्स माने मा बुंनो नोंथांमोना नुगोन आं जेथिया माने बहाय हेडमास्टार जाबाय हेडमास्टार जानाय लोगो लोगो जा गालि बदे केमेरामेना दिन्थिनायबा नुगोन बेथिंजाय माने मा होनना बुङो ओइ बिबार बागान बानायदों बैथिंजाय बिबार बागान बानायदों दै लोंनाय जिथु बेबस्था बे दै लोंनायखौ आं निजे खुनु माने सरकारि फान्ड गैया बे सरकारि फान्ड गैयालासिनो आङो माने दै लोंनायनि जिथु बेबस्था फरायसाफोरनो बे दैनि टांकि आं बानायदों आङो माने मा होनना बुङो बिफां गायदों आङो माने मा होनना बुङो जेने कारेन्ट जेब्ला बेयाव कारेन्ट दंमोन बे कारेन्टफोरखौ आं लगायना होदों कारेन्टनि बेबस्थाखौ खालामना होदों माइक बायना होदों आरो बेनिफ्राय आं बेयाव माने सिलाइ मेसिननिखायनो आङो सिलाइ मेसिन गथ'फ्रा सिलाइ जाहाथे खालामनाय बिनि सिलाइ मेसिन खालामदों आंनि दिनाव अटल टेंकारि बे अटल टेंकारिखौ आं लाना फैनो हादों आंनि दिनाव कम्पिउटार लाना फैदों आंनि दिनाव बायलानाय एमपिएल लुना होनाय जिथु न' बे न' लुनायाव बोरैबा 12 बायदोंमोन बेखौ आं फाहामदों माने मथा मथि आं जिमान हागो माबानि थाखाय फरायसाफोरनि थाखाय आं बेखौ मावदों आरो मिड डे मिल आं दिनै गोग्गायै बुंनो हागोन सोरबा मानिया बेलेग बाथ्रा आरो फरायसाफोरा बयबो बुंगोन जे आं मिड डे मिलखौ खुनु दिनै आङो माने हरलुखि खालामाखै आं जिमान आंखि माने जाहोदो 6, 7, 8, 9, 10 नि गथ'फोरनोबो आङो इनकामखौ जाहोदो बे आं खिन्थु आं माय गोग्गायै बुंनो हागोन आरो बे मोनसेखौ गिबियाव एसिस्टेन्ट टिचार बिनि उनाव नोंथाङा गाहाय फोरोंगिरिनि बिबानखौ आजावबाय लोगोसे आरो बड' राइटार एस'सियेसननिबो नोंथाङा खामानि मावदों आरो बड' साहित्य सभानिबो खामानि मावदों समायखौ माबायदि समायखौ नायदों माने मोनसे खुरां आं जेब्लानाखि गाहाय फोरोंगिरि जाबाय गाहाय फोरोंगिरि जानायनि उनाव आंहा जोंनि एसिस्टेन्ट हेडमास्टार बापु बर' बिथांनि नामखौ आं लाथारनांगोन कारण बिथाङा आंनि जिखिनि थिननाय आरो मास्टारफोरा जेरैबायदि थिननाय माने आंनि थिननायनि लेखा बापु बर'खौ फुन्दरै माने सालायलांदोंमोन कारण आं नरवेयाव थांदोंमोन आङो एकदम 7 खागज 13 नदि बारनानै 17 घन्टा फ्लाइटजों थांदोंमोन जोंफोर बे 17 घन्टा थांनानै इमान सुन्दर गेट भेगेन स्टिभेनसन बेफोर जायगाफोरखौ नायनानै जों फैदों जे आसलते बुंनो थाङोब्ला नरवेनियाव थांनाया जोंनि थाखाय बिराद माने भाग्यबान होनना बुंदों आरो जोंफोर बेवहाय जोंनि बर'नि जिखिनि माने बाथौ बे बाथौखौ जों बेयाव पाब्लिस खालामहैदों जोंफोर बेवहाय माबानो होनानै फैदों जोंफोर बे इउनिभारसिटियाव जों नरवे इउनिभारसिटियाव जों होनानै फैदों जोंफोर डिस्ट्रिक्ट लाइब्रेरियाव जोंफोर होनानै फैदों आरो बिभिन्न जायगाखौ जों गिदिंनानै जोंनि जिखिनि बिजाब बर'नि फारसे जिथु थानाय सोमोन्दै बे सोमोन्दो थानाय बिजाबफोरखौ जोबोर लांनानै बेयाव हैदोंमोन दा बे मोनसे खुब सफल होननानै जादों बेनि उनाव आं इण्ड'नेसियाव हारसिङै थांदोंमोन आंनि लोगोफोरा जोंफोर माने बे 1917 सनाव बियो धीरेश्वर बर' नार्जीजों जोंफोर माने त्रिपुरानि ककबरक राव बे ककबरक रावखौ डिक्सनारि धीरेश्वर बर' नार्जीया लिरदोंमोन बय आं सहाय खालामनो थाखाय 15 दिन जों बेयाव थाहैदोंमोन जोंफोर माने सम्पुर्ण जोंफोरखौ माने खोब मोजाङैनो जोंफोर लाखिदोंमोन त्रिपुरिफोरा माने बे खोब दिनैहाय माने आबुं जानानै दोङो बेखौ जोंफोर लिरदों आं नोजोराव लिरबाय थादों बयबो मोनदों निस्सय बेबायदि माने एक्सपिरियेन्सनि गेजेरजों आरो बेनिफ्राय आङो अबस्से मोनसे खौरां आंनि फोरोंगिरि लोगोफोराखौबो जथेस्थ' बिथांमोनखौ आं साबायखर बावनांगोन बिथांमोना आंनि एबसेन्सआवबो खुनु दिनै बिथांमोना माने क्लासखौ माने सुटि खालामाखै नोंथाङा गोबां बिजाब लिरबाय बिजाब लिरनायनि जिथु खामानि बेखौ खामानिखौ माब्लानिफ्राय जागायजेनाय आं बिजाब लिरनाया माने ओरैबायदि प्रथम लिरजेनबाय आङो आंनि माबानि रन्जित शर्मा गुवाहाटीनि रन्जित शर्मा 100 गराखि बर' मन'खिनि आत्मजिबिनिर कक बेखौ जोंफोर लिरदोंमोन एकदम क'क्राझारनि जोंहाय माने खुदि माबाथिं तेजपुर बेनिफ्राय गुवाहाटी नलबारि धमधमा बरपेटा जेरावबो गिदिं जोंफोर मानसिनाव थांदोंमोन आरो बेखौ जों जमा खालामनानै 100 गराखि बर' मन'खि जिबनि ककखौ जों लिरनाय जादों बे प्रथम बिनि उनाव गिबि बिजाब बेनि उनाव आङो लिरबाय मा खिथेर होननाय जेब्लानाखि आङो साहित्य सभानि प्रेसिडेन्ट जाना थायो सेक्रेटारि जाना थायो जिবিলাক जाथाय बे जाथायखौ लानानैनो मोनसे माने आङो सल' लिरदोंमोन बेयाव माइ फिसा
बिजाबा मा 7तासो माने माबा दोङो बेखौ आं सल'खौ लिरदोंमोन बे सल' लिरनाया माने सामग्रि आं बेयावनो माने एक्टर जादों आं बेयावनो माने भिलेन जादों बिभिन्न माबाखौ लानानै आं बे सल'खौ लिरनाय जादोंमोन अब्ला बेखौ मोजां जादों होननानै आं सानदों आरोखि खारन मानोना आंनि दिनाव जेब्ला जोंनि गरेस्वर जिथु थानाय एनडिएफबि आरो एबसुआ बे समाव गरेस्वराव मेन टाउनावनो मोनसे माबा खालामदोंमोन जायगा न' गंसे लादोंमोन बे न' लानायाव बे आं डेटखौ दा बावगारबाय खिन्थु जितियानोखि एनडिएफबि फैनानै बे माबाखौ एबसुनि जितु माने थानाय जितु जायगा बेखौ एनडिएफबिफोरा फैनानै जितु गावनाय बेनि जितु सिनारि बे सिनारिया दाबो आंखौ बिखाखौ माने खोलोब खोलोब मावदाबबोयो माइनि धरैनो आं हयथ' आंबो गोग्लैयाखिसै नङाबा हयथ' आंबो थैनो लागा जागौमोन दे बेखौ खिथिनानै बियाव मादों आरो बिनि उनाव आङो जिउ होननाय आंनि खन्थाइ दोंसे लिरदों आरो बिनिफ्राय जातकनि सल'खौ आं बेखौबो आं लिरखांबाय आरो बिनिफ्राय जोंहा राजेन बसुमतारी कमलाकान्त बसुमतारी आरो बिनिफ्राय आं बर' भाषा शिक्षा होननाय गांसे बिजाब लिरदोंमोन बेखौ बे बिजाबखौ माने माबायाव डिब्रुगड़नि खनवाल कसारिफोरा सोलोंनो गोनांमोन खिन्थु मोनसे बिजुथि घटिना जोंनि बिजाबखौ सोलोंनो थाखाय जेब्लानाखि माने गनायाखिसै गनायनि थाखायनो हयथ' दिनैहाय फर्थ लेंगुवेज हिसाबै खनवाल कसारिफोरा जितु सोलोंनो लानाय बे सोलोंनो लानाय बेबस्था दिनै हयथ' जायाखिसै हयथ' जोंनि बिजाबखौ जुदि लानायमोनब्ला हयथ' बे दिनै खनवाल कसारिफोरा फर्थ लेंगुवेज बर' भाषाखौ फर्थ लेंगुवेज हिसाबै सोलोंनायनि बेबस्थाया दा जाथारगौमोन आरो बिनिफ्रायनो बे खालिनो डिब्रुगड़आव जेब्लानाखि फेस्टिभेल जिथिया जादोंमोन बे फेस्टिभेलाव जोंफोरो मानब कुमार रामसारि आं आरो मुदुमन लाहारिजों बर' भाषार शिको आहक होननाय गांसे बिजाब जोंफोर लिरदों ओमफ्राय शब्द नै शब्द बेफोरखौ जोंफोर सुजुदों माधब कलिताजों आंदों बेबायदिनो बहु केइखन बिजाब दङ आरो बिनिफ्राय बड' मा होनो इन्डियान बुक ट्रास्टनि दैदेननायाव गांसे माने शिशु साहित्य देंखोस्रि होननाय गांसे आं माने ट्रेन्सलेट खालामदों बे पाब्लिश जादों दा बेबायदियै थुनलाइखौ आङो सोरजिदों आरो दा आङो माने थुनलाइ सोरजिनो कारणे सिन्था खालामबाय थादों दा दिनैसिमावलागिथ' मथा मथि बेखौ लानानै गांब्रै गांबासो जाबाय आरोखि गांब्रै गांबासो जाबाय आरो नोंथांनि सबसे माने चर्चित जानाय बिजाब बा रायजो राजाजों अनसायजानाय बिजाब हिसाबै मा गांसे बिजाबा नोंथाङा अबस्से आं दा बेखौ बुंस'नो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला आं लिरनासो होबाय फेमासखौ आं बुंनो हानाय नङा कारण आं जिहेतु लिरदों गासैबो फेमास होननानै सानदों आरो आङो बयबो जुदि फरायदोंब्ला बेखायनो फेमास होनना बुंगोन जिउ होननाय खन्थाइखौ जोंहा रमाकान्त बसुमतारी गोदोर माने रायथाइ बिथाङा लिरगिरि बिथाङा खिन्थु मोनसे पर्यालोचना खालामनानै लिरदों आं दा दिनैहाय गांसे बिजाब आंनि नामाव अबसरकालिननि समाव माने गांसे ग्रन्थ अभिनन्दन ग्रन्थ होननाय बिजाब माथो बेयाव बिथाङा लिरदों जे खोब मोजां जादों होननानै बिथाङा पर्यालोचना खालामदों आरो खिथिरखौबो दा देवलखुसिनिनो मा नाममोन नामखौ आं बावगारबाय ना मुकुट प्रसाद बर' बिथाङा बरियाके माने समाल'सना खालामदों आंनि जितु जिउ मा होनना खिथेर बे खिथेराबो जेनेबा आं बेयाव साक्सेसफुल जादों होनना बुंदों जे मा सल' हिसाबै लिरनायाव माने साक्सेसफुल जादों होननानै बुंदों गथिखे बुंनो थाङोब्ला जिउ खन्थाइयाबो मोजां जादों बेयावबो रमान्टिक दोङो बे माने सल' जितु लिरनाय खिथेर बेयावबो हयथ' जिखिनि थानांगौ सल' हिसाबै रायजोफोरा जेरैबायदि आं माने आकर्षित खालामनो हागोन बेयावबो मोजां जादों होननानै बिथाङाबो बुंदों बे साइडनिफ्राय जिमान रोखोम आं लिरनाय बिजाबा समाजनि गेजेराव सोलिगोन होननानै आं सानदों आरोखि जोबथारनायाव नोंथाङा दिनै गाहाय फोरोंगिरिनिफ्राय आजिरा लाबाय नोंथांनि स्टाफ फोरोंगिरि आरो साथ्र साथ्रिफोरखौ नोंथाङा मा मेसेज होनो लुबैयो आं मेसेजखौ होनो लुगैयो बेनो जे सात्रानों अध्ययन तप फरायसाफोरा फरायनांगोन आरो बिनि थाखाय आं आसलते फरायनायनि थाखाय आं बेयाव गंसे माने लाइब्रेरि आं बेवहाय माबा खालामदों आरो बे लाइब्रेरियाव जिमान हागौ खिमान आं
बिजाब लाबोदों आं जेराव माने मिटिङाव थाङो बे बिजाबफोरखौ मोननाय लोगो लोगोनो बर' साहित्य सभानियाव थांब्ला बर' साहित्य खालामनायाव नांगौ बर' बिजोंनि थाखाय बर' माबाफोरखौ बिजाबफोरखौ बायनानै बेयाव ज' दोनफैदों आरो बेनिफ्राय असमिया मिडियामनि थाखाय आं बिजाब लाबोना दोनफैदों गथिखे बेफोर बिजाबखौ जोंफोरो ओरैबायदि खालामदों जे गथ'फोरखौ जिमान हागौ जोंफोर हिसाबै एकदम अर्डार होनानैब्लाबो जोंफोर फरायहैनायनि जिथु बेबस्था बे बेबस्थाखौ खालामदों गथिखे आं मेसेज होनो नागिरदों जे फरायनांगोन जुने जिमानলৈ नामे সি সিমানলৈহে তিতে जाय जेसेबाङावलागै हाबगोन बे बिसिनिलै सिगोन जाय जेसेबां फरायगोन बे बिसिनियावलागै रोंगोन गथिखे आं फरायनो थाखाय माने आंनि गासै माने गथ'फोर बे गथ'फोरखौ आङो माने खावलायदों आरो लोगोसे जोंफोरो आं बेयाव हाबनाय लोगो लोगोनो वाल मेगाजिन प्रज्ञा होननाय वाल मेगाजिनखौ आं सृष्टि खालामदों प्रज्ञा होननाय वाल मेगाजिनखौ आं गथ'फोरखौ लिङै बिसोरनिफ्राय खन्थाइ लिरनाय सल' लिरनायफोरखौ लाबोै जोंनि बे वाल मेगाजिनाव आं सिथाबना होनायनि बेबस्थाखौ खालामदोंमोन आरो बे हिसाबैनो माने बिसोरो बेबायदियै लिरनायनि सोलोंनाय फरायनायनि सोलोंनाय बे बेबस्थाखौ खालामदों आरो नोंथांमोना नुनो मोनगोन दा बे मिटिं जानायनि टेलिथिं धुनिया सुन्दर माने जोंहा सावगारि आर्ट खालामनाय बे आर्ट खालामनायखौ आं माने बाध्य खालामदोंमोन सात्रफोरखौ जे नोंसोरो बोनांगोन बे हिसाबै बोदों बेथिंबो बोनाय नुगोन बेयावबो बोनाय नुदों नैथिंबो बोनाय नुदों बेबायदिखौ माने खालामदों गतिके आर्टनि फारसे मोसानायनि फारसे मुसुरनायनि फारसे सबथिंबो जाहाथे सांग्रां जों जाहाथे मोजाङै थांना थानो हायो जों जाहाथे बर' स्टुडेन्टफोरा बर' हिसाबै थांना थानो हानाय असमिया मिडियामनि स्टुडेन्टफोरा असमिया हिसाबै थांना थानाय बिसोरनि जितु रोंगौथि बे रोंगौथिया जाहाथे माबा जायो माने बिकास जायो फोसावलाङो देरायो बेखौ आङो जानो थाखाय आंनि फरायसाफोरखौ आङो मेसेज होदों आरो फोरोंगिरिफोरा आंजों थानायाव जेरैबायदि माने मोजाङैनो माने क्लासाव